फैसा बिफां माबायदि जानानै दं आंनि फैसा बागानानै 5-6 बोसोरनि उनाव हाजार लाख'नो हानाय नंला आरो लोगोफोर। गय बागान, थालिर बागान, नै बिनिफ्राय ओरै बैसिम आरो फैसा बागानजों बियो फैगासिनो दं। खुलुमबाय लोगोफोर बयखौबो दिनैनि गोदान मोनसे ब्लगाव फिन खेबसे बयखौबो बरायफिनबाय आरो भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासिम नायलांबाय थादो आरो चेनेलाव गोदानबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना होदो आरो आं दा मायाव दंफैयो होनबा आं थांनाय एप्रिलावनो आरो बेखौहाय बोसोरसे जाहांहांआनो जाबाय। दाथ' नै एप्रिल फैगासिनो बोसोरसेयानो जानोसै। ओमफ्राय दासिमाव माबायदि जानानै दं आरो आं थांनाय एप्रिल मासावनो 2023नि बेखौहाय बागान खालामदोंमोन। बेवहाय थालिर गोबां रोखोमनि माखासे आबादफोरबो गायदोंमोन आरो बे सिङाव थासुमलिफोरबो दंमोन, जुंखामफोरबो अनेक थारुन बायदिसिना दंमोन आरो दा थासुमलिफोरखौथ' जावजोब्बायानो नै। ओमफ्राय बिफां थेन्था बेयावनो ओरैनो जानला मोनला गारलाजोबनानै दं आरो। ओमफ्राय दा दिनैनि भिडिअआवहाय एसे बे बारिफ्रा दाथ' मेसें फैबाय नालाय मोसौ मोसा हगारनाय मानाय हाबलाजोबोना, दा बेखौनो एसे खाफ्राफिनदों आरो। खानाया अलरेडि फुङावनो कमप्लिट जाजोबखाबाय आरो ओमफ्राय दा एसे बारि माखासे दुमदेनो आरो फुंनिफ्रायनो खादोंमोन। ओमफ्राय फुङावहाय आं भिडिअखौ लानाय जायासै, दा नै बेलासिनि ससेनिफ्रायसो लानाय जाबाय आरो। बारिया नै बेफोरबायदि एसे मोजाङै मोसौ हाबनो हायि बादि माखासे दुरुंफ्राबो जबाय नालाय आरो औवाजोंसो खालामदों नालाय, औवा माखासे बारिफ्रा गाला गालि जाबाय नालाय बेखौ बानायफिनदों आरो एसे। ओमफ्राय दा बिफांनि अबस्थाफ्रा सेहेराफ्रा माबायदि जाना दं आं बेखौ एसे शेयार खालामनि आरो। हाग्राफ्रा माबायदि दुनानै दं। गय बिफाङाथ' ओरैबायदि मोजां जादोंआनो, ओमफ्राय मोननै सिस्टेमनि जाना दं आरो। नैबेथ' एसे बिफां बारिनिखा नालाय, नैबेथ' जाहैबाय माइ गायग्रा दुब्लिसोमोन, बाव कन्टिनिउ माइसो गायबाय थायोमोन आरो। ओमफ्राय बिनि महरा एसे दस्रा जानानै दं आरो। नैबेना एसे गोमो गोमो नै, ओमफ्राय माखासे फांफा फांनै थैनायनि गोरोन्थि दंबावो आरो। गासै 6-7थासो थैबाय आरो दासिमावहाय, माखासे थैबावनो हागौ। नै बिसोरनो एसे महरा दस्रा जाना दं आरो फांफा फांनैसोआ। ओमफ्राय नैबेनियाथ' नै बिफां जायगानिखा नालाय गोथां गोसोम जाना दं आरो महरा बिनिया एसे आलदा। बिफां सिङावखा नालाय हायाबो एसे आलदाखामोन, बे माइ गायामोन नालाय बेवहाय। ओमफ्राय नै थालिरफ्राबो माबायदि जाना दं होनबा थालिरा माखासे फिथाइ थाइबायानो आरो नैबेबो फिथाइ थायनानै दं नै। बिफाङा गोरलै ना, ओरैनो दानस'नानै गायनाय बादि जाजोब्बायना, बेबादिबाथ' खम जायो। उनाव बिफां गोदान खिलिफिननायासो मोजां जागोन बिसोरो। दा बेबायदि जाना दं लोगोफोर। नैबेफोरनो थैनायनि चान्स दं नै गय बिफाङा, बोरैबाबा थानोबो हागौ, ओरैनो राननानै दंजोबो नै। बेबायदि राननाया नैबे दखरसे खन्द'आव बेबायदि जादों आरो। मानो होनोबा बेवहाय हाया ओरैबायदि बाला आरो गुफुरजोबखा नै, आरो बेवहाय था होनानैबो जावग्लिबफिननाय जाबायना। बे खन्द'नियाल' एसे बेबायदि आरो एसे गोरान जाना दं। ओमफ्राय ओरैजाय नैबे खन्द'नियाबो इसिबां मानि गाज्रि जायाखै, नैबे ससेनाबो एसे मोजां आरो। दा नै बोसोरसे जाहाङाव बेबायदि जाजोब्बाय आरो। नैबे गैला नै, नैबे थैबाय। थैलांबावनो हागौ माखासे जिउ गोनां बुस्थुआथ' जों मोनफ्रोमबो थैनाय थांनाया थाखायनो गोरोन्थि होनो हाखाया। नैबे खन्द'जोंबो नै इसिबां मानि गाज्रि नङा आरो, बेजोंबो एसे मोजां। थालिरा फांब्रै फांबासो फिथाइ थायना दंबावो आरो, सिगां माखासे दानखांबाय माखासे थायनानै। ओरै बैजों दङ खामानि मावग्राफ्राबो। ओमफ्राय ओरैबायदि मानसि गिदिरफोरखौनो माखासे बयबो खामानिफ्रावनो बेस्थ' थायो नालाय, गामिनि फंबाय जानायफोर आरो उन्दै बिसोरखौसो स्कुल बन्द'खाय ओरैनो थास्लाय होननानै लेंबोदों आरो आङो। गासै 7 दं, ओरै 2, ओमफ्राय था बेदर मोनबावबायसो हनै सासे थाखुमाबायसो। 7 दं गासै। दा खामानियाथ' जोब्बाय बायदियानो होनजासिगोन आरो लोगोफोर। एसे बायह्राजों थांनानै खोन्थानि आं। बाराबो ओरैबायदि बारदों, रायलायनायखौनो बांद्राय मोजां क्लियार खोनालायासै आरो। नै दरा नैबेजोंनो आरो बायह्राजोंहाय बारिखौ बेबायदि एसे मोजाङै खाफ्राफिनजोब्बाय। थालिरा नैबेबो खुंनानै दङ, नै बेहाय एसे बुरजा थायदों बिजाबा आरो।
नैबे राहांबायानो नै गोरलै गैया जाबथामल' दं नैबेबोथ' नै जाबनै जाबथामल' आंनि बागाना बबेनिफ्राय बबेसिम बानै बैनो आरो बै बिफां गोजौ गोजौ नुहुरनाया गाम्बारि बिफां आरो बिसोरो गाम्बारि बिफां ओमफ्राय बिनि उननिफ्रायनो जाबाय आरो नैबेसिम देग्लायनि बेखौबो गायनायनि टारगेटबाव आरो बिनिफ्राय ओरैजाय बैसिम नायनोसै बेयावथ' माइसो गायजोबो नै माइ गायनाय माइ नारा माइ हाखांजोब्बाय गासिनो दं जोंना नैबे खन्द'जोंथ' ओरैबायदि हाग्रा दुफबबाय ओमफ्राय बेखौ थांनाय बोसोरावनो दाबायदि समावनो बेजोंहाय बिराद मोजां बारि दुमदोंमोन आरो आं नैबेजोंहाय हाया नै बेसेबां खुरखाबोदेरखो बारियाव नै औवाया बिसोरनोमोन आरो बेजोंहाय औवा बिफां गायथेजोबना दोन्दोंमोन आं एन्जर मोन्दों नै बहाबोरो बेसे गिदिर गिदिरमोन माथो बाथा सिरा नामा बेलाय बिमा फैगोन बे सोगाबबा बेयाव बासा दंमोन बिमाया बाज्रुमनानै खारलांबाय फिसा मोनबाय नो मासे मासेल' मोनबाय दा बेयावनो एसे बारि गोदान होफिनसिगोन आरो बेजों मोसौ गाखोनानै बागानाव हाबनानै एसे डिस्टार्ब खालामगोन ना दा औवा दानखावनानै लाखाजोब्बायानो मोजां बानायासै आरो बारिखौ मोननै खाना होबाय खुन्थिया दोजोबनानैहाय बेनो नै खाखांबायानो आरो खामानि मावनायजों लोगोसे मा मोनसे फिसासा पार्टिबो दं आरो बेयावनो थासुमलि बागानबो दंखायोमोन नालाय बिनिफ्रायनो फांनैसो फुनानै था मोनबाय दा बेखौहाय ओरैजाय नै रुग्रा जायगा लाबोजोबखादों बेयावनो डाइरेक्ट रुजानोसै आरो बननिथ' आंखाल गैखायाना जिरगासिनो दं हा रुनाय स्टार्ट खालामसिगोन लोगोफोर दा अर सावनोसै आरो जोंनिया था रुनाया जाबाय मोननाया मोनाखै आरो दासो जादों अरा जोंबाय बिराद खस्थ'यैसो फोजोंनो हाबाय बिराद बार बारो नै मारै एन्जर बासा बायदि थुसोजोबखो एन्जर रामजौखामोन नै एन्जरबो मोनलायबावनोसो मासे सावगासिनो दं थाया माबायदि जाखो बा गावजोबबावबाय नै मोननोसैबो मोनबायानो गावजोब्बाय नै बरियानो था गोजामोन बियो आलुबो होफालायदों नालाय आलु थाया जाबायानो जोंना नै दै गारनानै एसे राफोद खालामफिनबाय आरो नै लाइजौखौ जागोन ओइ खामथाबजोब्बाय नामा नै थाया जोंना एसे खामनाया मैलासोमोन नैबेखौ बरिया जाबाय थाया जोंना दे बे आंनिसोलै ओमफ्राय आंहा मोनजाया आरो बाल बेदरफोर बोरै लाला जोबखो बेनिफ्राय मोनसे मोनसे खनना जाना अब्लामोन थायानो लखबग्राया मालाबा सिख'नानै बिसि बुरजा लाला जोब्बाय गोनो थाया एसेल'खा ओरैबायदि गोथाव थायाबो मिलौहाबलायखायो आंनि बाहागा नै मानसिफोर सिख'नानै आग्लायजोबनायखौसो आंहा दै गांबाय दाना माखौ लोंबावनांगौ दे बरिया गोथाव थाया स' जोब्बाबो जोब्बाय आरो लोगोफोर खुनुरुखुम खाथेनानै फैबाय आरो ओमफ्राय दा न'आव थांफिनसै आरो जोब्बायानो नै बिसोरनो आरो थफ्ला लाजोब्बाय नै थांफिनसिगोन दा स' भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट खालामदो आरो ओमफ्राय चेनेलाव गोदानब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना होदो चेनेलाव गोदानब्ला गोजोननाय थाबाय आरो बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय ओरैबायदि गुसु बोथोराबो सानसे सान्दुं दुंथायखायासै दिनै खुवाखै आरो गोजां बोथोर नालाय माथो होनगोन स' बेखिनियानोसै लोगोफोर